हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर। जोंबो मोजाङैनो दंथ'यो। ओमफ्राय दिनै सावन मांखोनि फार्स्ट समबार आरोना। ओमफ्राय दा बेनिखायनो एसे आङो न'फोरखौ साफा खालामगासिनो। एसे माने फुजा फोरबो बेबायदिफोराव एसे दोगारस्रांबाय नाय बायदि खालामनो मोनबा माने गोसोखौ मोजां मोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंथ' ओरैनो मानिखायो शिब फुजा बा बिदि साबोन मांखोनि शिब माने साबोन मांखोनि समबारफोरखौ आङो मन्दिरफोराव थांना दै लुयो आरोना, आगोलनिफ्रायनो खालामो। ओमफ्राय आं ब्रतबो लाखियो। ओमफ्राय आगोलथ' बुहुत सिगां ब्रत लाखियामोन, आं बोसोरब्रै बोसोरबासो जाबाय बेबायदि ब्रत लाखियो आरो आंना समबारखौ फालियो आरो साबोन मांखोनि। ओमफ्राय दायोहाय मन्दिराव थांगोन, बेनिखायनो एसे एसे खामानिफोरखौ फुंनिफ्रायनो मावगासिनो आङो। बेडशिटफोरखौबो चेन्ज खालामदों दिनै दोगारनाय हिसाबै। ओमफ्राय मैयाबो खायसे खामानिखौ मावदोंमोन आङो हासबेन्डजों आंजों लोगो नांनानै। ओमफ्राय दा जि सुगासिनो फारसेखि मेचिन सालायना। ओमफ्राय बाबुआबो थांबाय स्कुलाव, हासबेन्डआबो थांबाय अफिसाव, हारसिंल'सै। ओमफ्राय मन्दिराव थांनांगोन नालाय थाब थाब खामानिखौ मावनोसै आरोना। ओमफ्राय आंनिया लोगोआ गोजौनियाबो थांफायोनो, ओमफ्राय सानैबो थांगोन जहाय दायो। ओमफ्राय मावग्रोना लानोसै लोगोफोर। जाबाय, बेडशिटफोरखौ चेन्ज खालामबाय आरो आंना। बे मोनसे रुमाबो जाबाय बेबायदि आरोना। बेबायदि साफा थाबा गोसोखौ एसे मोजां मोनो। आरो बाबुआबो एसेबां लेथ्रा खालामा दानिया, जोंहा देरबाय नालाय। बेनिया बै सिदा नुहुरनाय माने सफा गंसेयावनो जनानै बे टिभि नायो आरोना बे रुमाव। बेयावथ' बारा जोंहा रावबो हाबनाय जाया, मानसिफोर फैबाल'सो जिरायनाय जायो आरोना। बे बेडरुमावनो जोङो थायो बांसिन। ओमफ्राय किटसेनखौ साफा खालामाखै, दाखालि लाबोनाय बुस्थुफोरा दङ आंनिया ओरैनो, मैयाबो खालामनाय जायासै। नै बेथि थफ्लासे बेबायदि दङ। ओमफ्राय बासन बर्तनफोराबो सुनो दङ। बे थेमाफोराबो लेथ्रा जाबायमोन, खिन्थु बेखौ दिनै मावला आरोना। ओमफ्राय लासै लासै मावहोलांनोसै लोगोफोर। मेचिन सालायगासिनो नैबेथि जि सुगासिनो, जियाबो द्लाम माखासे मानि मावग्रोना लानोसै दा। सुखांबाय लोगोफोर, जिखौ नै लामबावनो दंसोयो, जायगा गैला। स' लोगोफोर आं दुगैना फैबाय आरोना। ओमफ्राय दा मन्दिराव थांनो रेडि जानोसै। रेडि जानोसै माने रेडि जाबायानो आं, दख'ना गानदों। ओमफ्राय मन्दिरफोराव थांबा एसे दख'ना गानबा मोजां मोनो आरोना, खाथियावनो बारा गोजान नङा। ओमफ्राय थेवबो दख'ना गानबाय मोजां मोनो। मन्दिरखौ साफा खालामना गालांनोसै, न'निखौबो फैनानै आलारि बाथि सावनो थाखाय। रेडि लोगोफोर, आङो न'नि मन्दिरखौबो साफा खालामना दोनबाय। दायो फैनानै आङो आलारि बाथि सावनोसै आरोना। रेडि खालामजोबना लाबाय आरो लोगोफोर। आङो गाइखेराथ' नंजोबा, बेयो दैजों मिक्स खालामदो, माइरं होदो। ओमफ्राय बेवहाय बेल बिलाइ आरो बिबार गोमो दोङो आरोना मोनसे। ओमफ्राय धुप लाबाय, माइरं एसे लाबाय, दै खुलुमनानै दै लुना फैग्रोनोसै मन्दिराव थांनानै। मन्दिरनिफ्राय फैबाय लोगोफोर, बिराद गरम आरोना, एकदम गोलोमजोब्बाय। दा न'नि आलारि बाथिखौ सावनोसै। अखाबो हाहांदों, माखासेखौ थिखांनांसिगोन दा दसे थानानै। गोसोखौ मोजां मोनबाय लोगोफोर, मन्दिरनिफ्रायबो फैबाय नालाय। सान्दुङा दुंफिनबाय, अखा हागोन बायदि मोन्दोंमोन। जेखि जाया बेबायदि फुजा फोरबोनि दिनाव बेबायदि मन्दिराव थांनानै आलारि बाथि सावहैनो मोनबा एसे गोसोखौ मोजां मोनो आरोना। माबा मोनसे पजिटिभ फिल खालामो गावखौनो गाव। स' बिदिब्ला दसे थानानै ओंखाम संनो जासिगोन। दिनैथ' हासबेन्डआ फैया आरोना ओंखाम जानो, बिसिनि अफिसाव लान्च दङ नालाय। ओमफ्राय बाबानोल' संनांगोन, आंथ' जिहेथु जाया दिनै, आं गाबोनसो जागोन। दा आं दिनै फ्रुइट्सल' जागोन आरोना। दा आं दैल' लोंदो, दा दै गिलाससे लोंना लानोसै। ओमफ्राय खामानिया जोबथ'वाखै आंनिया, हिफोरखौ बेलथायना हैनोसै आरोना। राननाय राननायखौ खायसे दिखांखाबाय। अखा हाबाय, अखा एसे थान्दा बार फैदो लोगोफोर। दा हावाया गुसु, दिल्लीयाव अखा हाबाय थादों, गोबावानो जाबाय। जुलाइ मांखोसेयाथ' हाफ्रामबायानो आरोना। बे साननैसोआबो हाबावगोन होनना पेपाराव फैबाय आरो मोजां नांदों खोमसि जालायना। स' लोगोफोर किटसेनाव फैबाय आरो आङो, होमबा आङो दालि संना दोननोसै। ओंखामाथ' दङ, ओंखामा दंखायो। बेनि थाखाय बिराद अखा गोसा हादों आरोना, गुसु गुसु खिरखिथि हावा फैगासिनो आंनिया। बाबुखौ लायनो थांनो नांगौ जानानै दिनै अखा गोसा आरोना, नङाबा एसे जाबोजोबगोन। थाब संग्रोना लानोसै। स' लोगोफोर बाबुखौ लाना फैबाय आरोना। 3टायानो जाबाय। दिनै बासआ लेट जादों, मानो होनबा लामा लामा दै जाजोबदो। इसोर ओंखारनाय स्टेन्डआवबो दैयानोमोन, ओमफ्राय जिङाव बारनानैसो ओंखारबोबाय आरो इसोर ना। अखाया एसे एसे फ्रि फ्रि हाबाय थादों। ओरैनोथ' हारसिं फैयो, दिनै अखा हानायखाय लाना फैदों। दा ओंखाम जागासिनो फ्रेस जानानै। स' लोगोफोर बाबुखौ लांनो फैदो, गेलेनो फैदो इयो। ओमफ्राय पार्कआव जना दंफैयो आं। बोथोरा दहाय अखा हानानै थान्दा मोजांथार जादों आरोना। ओमफ्राय दायोनो दसे जनोसै, गेलेखाङाखै इयो। मानसिफोर दङ, गथ'फोर गेलेगासिनो। थान्दा थान्दा दसे जना थांनोसै आरोना। स' लोगोफोर बाबुखौ लाना फैबाय, बे फरायबाय दङ आरो दांना। प्रग्रामबो दङ इसोरनि स्कुलाव, बिदिनो प्रेक्टिस खालामबाय दङ इयो। ओमफ्राय ओंखाम होनोसैनो। स' बिदिब्ला बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर, बाय।